Omena, tu ki kaya sa? Itu? Ki itu? Roll. Money. Gelas bu ke? Gitinggasino ini. Oh, gitinggasino. Ha. Ki itu? Toy kuntu school jaya sa? Ha? Schoolor naam to ki? Kyo? Tor khor khor? Khor khor? এই যে শেষ মাবা মা পারি বিয়ে जेनेबा এই ফরমাव जायोमोन ना इसे माबा लुबार ना मायो আচ্ছা খাটনি বেশি কাই করি আছে রে খাটনিটা কাই বেশি করি আছে नै बिथिंबो बेरायग्रा जायगा दं ओमफ्राय नैबे न' फिसा बुरिया साइसथार आरोना नोगोद बुरिया गासिबो भिउआ नै बैथिं मालाय फट' सेसन औ बुरिया नैबो न'फोर फख्रिखौ नै बैयाव आरोखि बुरिया ओरैजाय फख्रि पन्ट गाखोगासिनो आरोखि मानसिफोरा बैहाय बिनिफ्राय बै न'आव हाबहैबावगोन आरोबाव बरिया नै बिबार बेयाव हाबनो हागोन बटिं खालामगासिनो नायहर बरिया लोगोफोर सोरबा बेरायफैनो गोसो दंबा बेरायफैनो हागोन बरिया आंबो दिनैसो फार्स्ट टाइम आरोना जायगाया ओमफ्राय बिराद मोजां बेरायनो नायनो रेजर्टसो नालाय बरिया नैबेहाय बटिं खालामनो हायो जाग्रा लोंग्रा दं गासिबो दंजोबो बेयावबो दसे जिरायनो हायो रेस्ट बास दे माबायदि मोनदों फैनानै मोजां जायगाखौ खिथाथ'लालै दायो खिथानोसै लोगोफोर नायबावदो भिउखौ बरिया र' नै ओइ मैना wah ভাল লাগছে না দে बस इधर आओ आगे आओ भिडिअ लागासिनो आं र' साइज नुदों माथो जायगाखौ ना सेस नैबे बिबार गोजा आरोना बरिया ओइ भिडिअ साइ थाखा हा ओइ आसु सेंग्राफोर सिख्लाफोर मोजां मोननाय दंबा लाना फै बेरायफै जाफै लोंफै एन्जय खालाम फुरा बिन्दास नाय गोसो बायदि सिख्लाफ्रा फट' लादोंमोनलै लाजिबाय ओमफ्राय आं लायासै इसोरखौ भिडिअ लाजियोना साइज नुदोंब्रा ने दैखौनो ओरैजाय ओरैनिफ्राय नाय नोंसोर भिउखौ बरिया देन्जार बाव जिरायनो हागोन सेंग्रा सिख्ला गोसोथोलायनायफोर खिन्थु जायगाया साफायानो ओमफ्राय नैबे दा गोरान माबा दं नाथारना बोथोरा बिलाइ सिरिलाबायनाय दं आरो बेखौ साफा खालामाखै बे बिलाइफोरखौ साफा खालामना होबा आरो साबसिन जाबावगोन एन्ट्रि फिसाबो खमथार अनलि 20 रुपिस सासेयाव 20 रां होमबानो हाबदो आरो नै बेफोर सिनारिखौ नायदो एन्जय खालामदो बास बैयाव फुल दं जोबोद साइज बरिया हाबनो हाबाय नैहाय जिरायनो हागोन बरिया फुल बानायखौ नुदों नै ओरैबायदि साइज बानायनानै दोनदों नै फुलाना माबा दंना बेयाव ओरैबायदि साइज दं नै मोसौ ना मा फार्म दङ ओइहाय ओइलाय बथो ओमफ्राय माबा मोनसे आं खेबलायला आंना मोजां जायालै गासिबो हाबजोबनोसै जोङो जिरायनोसै मानोसै नङा होमबा स' ভাল লাগছে দেখোন আজি ফার্স্ট মনে बैयाव जिरायलायनोसै दा नङा होमबा खेबनो नोंलाय जागासिनो दं ने हेलौ लोगोफोर नै बेरायफैलायबाय जोंहा
मागो जोबसिनि जायगाखौ खिथाथ'लालै उनाव खिथानोसै जायगाखौ सोरबा मिथिखागोनदां नै जोंजों लोगो दं सासे नै दं मोजां नुदों जायगाखौ बरिया फन दं फुख्रि बटिं खालामनो थाङो फुड हाउस दं नै बेहाय नै फुड हाउस बरिया जों थांगासिनो दं नै बिनिफ्राय बिराद मोजां नुयोलै भिउ नै फुख्रिया ओइ बटिं खालामगासिनो दं भिडिअ इयो माबा कटेज ना मा होनो बेखौ ने बिदि थाफैग्राखौ हर थानो हागोन खोमा इयाव नों भिडिअ बानायदों दा भिडिअ बानायगासिनो दं बे कटेज ओमफ्राय माबा थोरिनि आरोना बरिया खालामदो बासारि जिरायग्राबो नै मोजांखा बरिया बिबारबो दं नै दंफां दा 3:30 जाबाय टाइमा बेलासि टाइम ओमफ्राय बेलासि टाइमाव बिराद मानसिफोर फैयो आरोना सालोंसै जोंनाव खोन्थादो औ सालांसै बास नै जोंहा गाखोबाय सासे हैयां दे खालामदो दे लागाव मा गिनांगौब्रा दे मालाय सिख्लाफ्राबो ओइयाव गाखोगासिनो नै दे लागावबाय था बास बरिया दे मोजां दे नै मायनाया नानि गाखोबाय बिराद इन्टारेस्ट मोनदों आरोखि फुरथि मोनदों बिरादनो बासबो बिराद फुरथि मोनदोंलै अभी जाना है वाला रूम लेंगे बैयाव सा स्टल दङ टि स्टल बेयाव लोंलांसै सा गया ओइ मोना नाम सफैदिया